खुलुमबाय लोगोफोर। नै दिनै आं मोननैसो फिसा आपडेट लानानै फैदों लोगोफोर, नायलांबाय थादो। आपडेटआनो जाहैबाय साननैसो सिगां बहुद माने न'खरनि कन्ट्र'भारसि लानानै भिउसनि थाखाय ना मानि थाखाय कन्ट्र'भारसि बानायनानै हगारनाय बिथांमोनखौ जोंना सासे ब्रादारा माने बेफोरबायदि हगारनाङा, बेफोरबायदि माबानो नाङा होननानै बुंदों आरोखि। नंगौबो, उन जोलैनि थाखाय बहुद गाज्रि जायो बेफोरबायदि न'खराव नांलायनाय बा मानाय, नंगौबाबो नङाबाबो बेफोरबायदि आपडेट होनाया दस्रा संसार जास्लिंनाय गथ'फोरनि थाखाय गाज्रि नुयो। इयुन जेनेरेसननि थाखाय बेफोरो साबजायै जायो आरोखि हारिनि थाखाय। जोङो साननानै नायनो थाङोबा गुबुन हारिखौथ' बेफोरबायदि न'खरनि कन्ट्र'भारसि माबा मोनसे जानायफोरखौ आपडेट होनायखौनो जोङो नुनो मोना। खिन्थु जोंनि बर' हारिनि बिथोराव बेफोरबायदि माबा न'खराव दावराव दावसि जानायफोरखौ सिन्थायनो आपडेट होनाय, माबा सोरजोंबा नांलायनाय, सोरजोंबा माबा जानाय, बेफोरो बहुद माने भिउसनि थाखायसो बानायोना मायो जों बेखौ मिथिनो मोनला आरोखि। साननानै नाय, दा नामखौल' खारिलां। कय एक दिन आवगायाव बुंबाय फिसायजों दर मारिथेनानै दोनजानानै गाबनाय बा माबानाय रागा जोंनाय होबाय। आरो कय एक दिनाव फिसायजों माबा माबि बखिजानानै माबा दावराव दावसि होबाय। आरो बेनि उनाव दैदेन ना मा ना मा गावसिनि माबा मा होनो रिल्स गालायग्रा भिडिअ गालायग्राजों माबा माबि बदनामनि थाखाय दावराव दावसि जालायबाय। नै दा बेखौनो जोंना सासे ब्रादारा माने फेसबुकआव दहाय कल रेकर्ड माने मोजां गाज्रि बुजाय हरलायनाय होदों आरोखि। दा बे आपडेटखौबो खोनासंलांदो, बेसे मोजाङै बुजायहरदों सासे ब्रादारा, बेखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। बुजिलांगोन नायलांबा, नायलांदो। हेलौ। औ। कन्जिथा। औ। नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने ओरैनो जास्ट फर माने कन्ट्रभारसि जाफ्लानानै माने पाब्लिकनि सिगाङाव माने मोनसे नाटक द्रामा खालामबाय दं ना? कन्ट्रभारसि जाफ्लादों, नाटक खालामदों होननानै नों बोरै बुंनो हाखो जेनेबा? दैदेनमोनजों सिगांनिफ्रायनो सिनायखायो नामा नोंसोरो? आङो दैदेनजों सिनायामोन। आङो जेब्लानाखि आं ससियेल मिडियाआव ओंखारदों, बै समाव भाइरेल जादों, बेनि उननिफ्रायसो आं दैदेनजों सिनायदों आरो। माबोरै सिनायनाय? दैदेना नोंखौ कन्टेक्ट लानाय ना नों दैदेनखौ कन्टेक्ट दैदेना लानाय? आंखौहाय मेसेन्जाराव बोरै बोरै बिदि जाखो होननानै आंखौ मेसेन्जारावहाय बिसोर आंनाव मेसेज हरनानै नाम्बार बिहरदों आरो आं नाम्बार हरबाय, हरनानै रायलायलायबाय, माबालायबाय। जों खाथि खाथि जाखायो नालाय, कुसुगावनिसो होननानै बुंनानै लाबाय। ओमफ्राय ए होननानैहाय बिदिनो गान एलबाम बानायलायनाय जाबाय आरो। एलबामाबो आंनो बानायखादों, आंनो फैसा गारनानै आंनो बानायदों आरो बानायनानै होग्राल'सो जादों आरो। फैसा बायदिसिनाखौथ' आंनो होजोबदों, आंनि चेनेलावनो आं बानायदों फार्स्ट एलबामखौ। लाइफआव गोरोन्थिया सोरना जाया? बयनाबो जाफ्लांनो हागौ ना होमबा? औ। बिनि गोरोन्थिया बयनाबो जाफ्लांनो हागौ। बेखायनो बयहाबो माने थांनानै थानायनि बा माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि बयहाबो राइट्स दं। दा बेनि बेलायाव दिनैयो बयबो सुबिदाबो होयो। दिनै जोंनि बर' समाजाव बयखौबो माने सुबिदा दं जे गोरोन्थि जाब्लाबो माने बे मोजांनि बाथ्रा मोजाङै जाथोंसै, बिदि सुबिदा होयो। नाथाय दिनैयो आरोबाव रिपिटलि माने बेफोरबायदि लाइनखौ लाफिननायाव थारमाने दिनै जोंनि बर' समाजनि गोबां माने मानसिफोरा दिनै माने दुखु मोनो आरो दिनैयो सानो गोबाङानो ससियेल कन्टेन्टआव गोसो बायदि माने न'खरनि काहानिखौ दिनैयो माने फेसबुकाव आपल'ड होयो। दिनै न'खरनि काहानिखौ दिनै गोसो बायदि माने बाथ्रा बुंनानै दिनै शेयार खालामो। दिनै जोंनि बर' समाजाव गोबां माने मेलेमजिबि माने गोरों गोरों मानसि दंथ'। दिनै नोंसोरनि बेफोरबायदि माखासे माबाखौ नायनानै बिराद दुखु मोनो, मिथिगौना? दिनै नोंसोरनि बेफोरबायदि कन्ट्रभारसि खालामनाय, दिनै नोंसोरनि न'खरनि दुखुखौ दिनै ससियेल मिडियाआव फोरमायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेसनफ्राबो माने दिनै एसेबाबो दिनै फल' खालामनांगोन, नंगौना नङा? गतिके दिनैयो जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनखौ फोसाबनांगौनि दायथ'आ दिनै नोंसोरनिबो आखायाव दङ, गासैनिबो आखायाव दङ। बेखायनो बेफोरबायदि माखासे गोथौ गोसोनि बाथ्राखौ साननानै नोंसोरो आगान होयोबा मोजां जागोन। दिनै मोजां आगानाव जुदि आगान होयोबा आंबो सापर्ट होगोन, बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरा दिनै सापर्ट होगोन, नंगौना नङा? औ नंगौ। बेखायनो नोंबो नोंनि लाइफआव दिनैयो गोरोन्थि जालांबाय, निमाहा बिबाय, थांबाय। आरोबाव माने सोरबा माने जाय मानसिजों नोङो दिनै माबा खालामदों बा दिनै गोदान मानसिजों नों दिनै रिलेसनशिप बा माबा मोनसे ससियेल मिडियाखौ लानानै नों दिनै खामानि मावनो ओंखारदों, बे मानसिया मोजां ना गाज्रि, एक्सुवेलि माबोरैहाय नोंथ' एसे साननै सानथाम थाबाथ' एसेबाबो हमदांनो हायोना। औ नंगौ। गथिखे नों जाय दिनाव नों बे मानसिनि आखल आखु नों हमदांदों, बै दिननिफ्राय नों बेनिफ्राय गोजान जाना थाना। बे दिनाखि आं दावराव जादों, बेनिफ्रायनो आं बेजों रिल्स लाबोखायाखै। लाबोनायालाय आङो थाला, आं हारसिंनो बानायसै होननानै बानायदों। ओमफ्राय नै दाखालि आरो बे आदा मैदोमजों लोगो हमहैनायाबो गाव लेंहरबाय, लोगो हमनायसै, दावराव जाबाय। गाब आं क'क्राझाराव खामानिनि थाखाय फैखादों, फैदो होननानै बिलायनानै गालांसै आङो नोंखौ होननानै लेंहरबाय। ओमफ्राय आं थांदों आरोना। ओमफ्राय थांनानै आङो बेजों रिल्स मोननैसो लादों। रिल्स लानायाथ' खुनु जेबो गोरोन्थि नङाना, रिल्सखौथ' बयबो लायोना। औ औ दे। औ, बेल'सो, जेबोथ' भुलखौनो मावासै। ओमफ्राय दैदेनासो ससियेल मिडियाआव ओंखारनानै माबा एक्टर जाबायनो माबायनो होननानै आरो बखिलाबाय थाबावदों आरोना बियो आंखौ। दा नोंसोरखौ लानानै माने ट्रेन्डिं खालामबाय दङ, बायदिसिना बायदिसिना माने ट्रेन्डिं लिरनानै ट्रेन्डिं खालामबाय थायो। ओमफ्राय दा नोंसोरखौ लानानै ट्रेन्डिं खालामनायाव नोंसोरो इयाव माने आंनि बायदि माने दा समाव माने रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैला, खारन गोरोन्थिया नोंसोरनिफ्रायनो जालांखाबाय। दिनैयो नोंनि साइडनिफ्राय गोरोन्थिया जुदि खम दंब्लाबो सोरनिबा साइडनिफ्राय दिनै गोरोन्थिया एसे बारा दं, नङा होमबा? दा गथिखे गोरोन्थिया नोंसोरनि गेजेराव जानाय नालाय, दिनै गासैबो नोंसोरखौ दा ट्रेन्डिं खालामनो हमबाय। औ औ। दा बेफोरबायदिना दा मोनसे खोथा सोंगोन आं नोंनाव। दिनैयो नोङो फेसबुकाव रिल्स खालामो, फैसा आर्निं खालामो, मोजांनि बाथ्रा। खिन्थु नोङो एफाग्राबो माने फैसानि गलाम दाजा, मिथिगौना? बांद्राय जुदि फैसानि गलाम जानो थाङोब्ला नोंनि महर मुस्रिजों लोगोसे नोंनि न'खरनि फेमिलिनि आरो नोंसोरजों लोगोसे थारमाने हारिनि गोथार महर मुस्रियाबो थारमाने एसे माने गोसोम दागो नांनो नागिरो। बेखौबो नोंसोर एसे माने खेल लाबानो जाबाय। मिथिबाय? माने आं रिल्स बानायनाङा बारा ना मारै? रिल्स बानायना नङा, थारमाने रिल्स बानाय, रिल्स बानाय, भिडिअ बानाय, फैसा आरजि, मोजां जा, गेदेर गोलाव जा, धोनि जा, मोजांनि बाथ्रा। खिन्थु मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे लिमिटेड बाउन्डारि थायोथ'। बैफोर माने लिमिटेड बाउन्डारिफोरखौ माने नोंसोरो क्रस खालामालासिनो नोंसोरो नोंसोरनि खामानिखौ नोंसोर मावबाय थालांनो ना माने नाजालांबाय था। बेखिनिखौ थारमाने आं नोंनि सासे ब्रादार हिसाबै नोंखौ माने एडभाइस हरनाय जाबाय आरो। मोनसे खोथा लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामना दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेखिनियानोसै दिनैनि सुंद' भिडिअआ लोगोफोर, बाय।